आसामिसो बुंनांलाय दा आङो बेवहाय बर'नि बुंनो सानदों जाहाथे जोंनि बेयाव नुजाफैनो हानाय साफ्रोमबो रायजो राजाफ्रा जे गुबैयैनो मिथियो जे दिनैनि जे आवेरनेस प्रग्रामनि सायाव जोङो बांसिनै जोङो मैदेरनि जोंनि गामिफ्राव फैनानै जोंनि न' बांखौ नस्थ' खालामनाय बा मानसिनि जिउ खहा खालामनाय बेनि सायाव जों बांसिन रायज्लायदों नाथाय बेनि बागैबो दिनै जों माबोरैबा मैदेरजों लोगोसे मानसियाबो थांनानै थानो हायो ना दिनै बेनि बागैहाय सावराय मेल बेयाव मोनसे आवेरनेस प्रग्राम बेयाव लानाय जादों दा बे आवेरनेस प्रग्रामनि गेजेरजों फरेस्ट डिपार्टमेन्टआ दिनै रायजो राजानिफ्राय माखासे सुबुरुन माखासे साजेसनखौ लानो नागिरदों आरो जयेन्टलि फरेस्ट डिपार्टमेन्टजों लोगोसे नैबे ओनसोलनि रायजो राजा साफ्रोमबो जों माबोरैबा जों मानसियाबो थांनानै थायो आरो मानसिजों लोगोसे मैदेर बिसेसकरि मैदेराबो थांनानै थायोना बिनि सायावहाय जों बेयाव सावरायबाय थानाय जादों दा जों मिथिनो मोनदों जे 50-60 बोसोरनि सिगां जानांगौ नैबे गामियाबो ना मोनसे समाव बे हाग्रामोन आरो बे हाग्रा जानायखाय मोनसे समावहाय बेयाव मैदेरा खामिदोंमोन दिनै मानसिनि जे पपुलेसना बांनायखाय आरो हाग्रानि जे मोनसे एरिया खमायलांनायखाय जों मैदेरनि जे बांनायखौ जों नुनायखाय जों बांसिनै मा जाबाय बेफोरबायदि हिउमेन एलिफेन्ट कनफ्लिक्टनि गोबां जे जाथायफोरखौ जों नुबोगासिनो दङ नाथाय जोङो गोबां जोंनि एरियाफ्राव जों नुनो मोनो मानसि थैनायनि उनावबो जों सम बायदि जोङो कम्पेनसेसन जों मोननो हाया सोरनिबा न' बां सिफायजानायावबो जों माबा मोनसे कम्पेनसेसन जों मोननो हाया माने बिराद लेंथि प्रसेस दा बेनिखायनो दिनै आङो नैबे एनजिअनि जानानै आरो फरेस्ट डिपार्टमेन्टनि जानानै जोंनि रायजो राजाखौ आं बेखौनो खावलायनो हास्थायदों जे मानसिजों लोगोसे जिब जुनाराबो थांनानै थानांगौबा जोंनाव मोनसे रिलेसन जोंहा थानो नांगोन मानोना बुङोब्ला बांसिन जों एग्रेसिभ जुदि जों मैदेरखौ मैदेरखौ अयथासार खालामोब्ला जोङो बांसिन बेनि फलाफल बा फिथाइखौ बा साजाखौ जों मोनगोन ना गोबां जों सैसोगासिनो दं जे जोंनि बे रायमना नेसनेल पार्कजों खाथियाव नांजाबनाय जे गामिफोरा गोबां जे आबादफोरबो मावनो हाया ना माइ दैफोरबो बिसोर आबाद मावनो हाया ना जे मैदेरा बेबायदि नस्थ' खालामो दा बेनि थाखाय दिनै सारमोना गोबां मोनसे अल्टारनेटिभ सुबिदा बा मावनो हानायनि माखासे खाबुनि लामाखौ बिथांमोना बुंदों जे गामिफ्रा नेसनेल पार्कजों एबा हाग्राजों नांजाबनाय गामिफोर बेवहाय जोङो माइ आबादखौ जोङो खेथि खालामोब्ला बेवहाय बे आबादखौ जों मोननो थाखाय बिराद बे चान्सफ्रा बहुत खम दा बेनि अल्टारनेटिभै जों बेवहाय लिबु बागानफोर जोङो खालामनो हायो नामा होननानै दिनै सारमोना बुंदों दा मैदेरा जोंनि थाखाय बे मोनसे साव गोनां नङा नाथाय बे मोनसे बोर गोनां जुदि जों बेखौहाय जोंनि माइन्डसेटखौ जुदि जों सोलायोब्ला ना रायमना नेसनेल पार्कखौहाय जोङो कर्स होननानै जों सानालासे जुदि बेखौ जों ब्लेसिं होननानै सानोबा बे जोंनि थाखाय जोबोर मोजां जोंनि रायमना नेसनेल पार्कआव गासै 4 रेन्ज दं आरो 4 रेन्जनि मादाव दिनै नैबे सानपार रेन्जआबो मोनसे रेन्ज नाथाय बे 4 रेन्जनि मादाव जोङो वेस्टार्न रेन्जआवल' माखासे खाबुफोर जों लानाय नुदों ना जे रायमना नेसनेल पार्क जानायनि उनाव माखासे खाबु लानायखौ जोङो वेस्टार्न रेन्जआवल' लानायखौ जों नुनो मोनगासिनो दङ नाथाय दिनै सानपान रेन्जनि सिङाव थानाय बे थाइसुगुरि गामिनि रायजो राजा नोंथांमोनाबो बे खाबुखौ लानो हायो ना दिनै दाब जायगानिफ्राय टुरिस्टफ्रा नोंसोरनि बे जायगायावबो फैनो हायो आरो नोंसोर बे जायगायाव फैयोबा जे नोंसोरनि जे जायफोरनाखि बेकारि थानाय ना जेबो खामानि दामानिफोर मोनाखै बिथांमोना माखासे एमप्लयमेन्टनि माखासे खाबुखौ मोननो हायो बेनिखायनो आं खावलायगोन जे